आलाय सिलाय थैलांबाय बे जोंनि ओंखाम दै खबसे मोनजालाङासै बेखौनो जों दा बोराय बुरै बेसेबां दुखु नाङो गोदाव सोराव सिमां मोगथां आंनाव फैसा बिफैदों फिसा हौवाया आयै आयै आंनो फैसा नांगौ बिराद फैसानि आंखाल जाबाय होननानै सिमाङावबो फोरमायफैदों गावसिनि लोगोफ्राबो उनावसो बेसेबा गोबावजों थैबाय होननानै बेखौ बसखांदो होननानै आं बिसिनि जेबो मोन्थाय मोनाखै सहायबो मोनाखै आङो अल एक्स एन्ड बि इउनाइटेड फ्रन्टनि दैदेनगिरिफ्रा सान हर इलेक्सननि सिगां उदां देरनाब्ला सारखौ नाजागासिनो दं बे न'खरावनो सानै दिनै बिटिमा जालांबाय नाथाय जेथिया सुक्ति जायो बे सुक्तियाव एनडिबि खौ लानानैसो सुक्ति जादोंमोन गेजेर खन्द'आव जेनेबा आबसुआ बेखौ अभारटेक खालामनाय बादि जादों जेराव साफ्रोमबो एक्स एन्ड बि बिथांमोना सोरांबानो इउपिपिएल हान्जा बिपिएफ हान्जा कंग्रेस बिजेपि जोबथेसालियाव थानाय देरनाब्ला सारनि आरो एक्स एन्ड बिनि जेंनानि थाखाय दिनै पार्टियाव हाबनाय नाथाय दिनैनि समाव ससियेल मिडियाफ्राव गोमखां होनो हागोन ना हाया इलेक्सननि सिगां देरनाब्ला सारा बेलाव आरो जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोना उदां जायाबा रावबो पार्टिजों जों जयेन जाथ'वा गोदोनायाव बिबारनि सिम्बल आखाइनि सिम्बल ट्रेक्टरनि सिम्बल नांगोलनि सिम्बल जों गोदोनायाव आर'नाइ सोजाथ'वा बेबायदि ससियेल मिडियायाव गोमखां होनो हागोन ना हाया बयबो हेफाजाब मददगिरिफ्रा देरनाब्ला सारखौ इलेक्सननि सिगां उदां जायोबा अबे हान्जाजों देरनाब्ला सारा हेफाजाब मदद खालामगोन बेजोंनो बयबो मोनफ्रोमबो फेक्सननि रायजो राजा सापर्टगिरिफ्रा देरनाब्ला सारजोंनो एखे आगान सुरगोन होननानै जुदि ससियेल मिडियायाव गोमखां होयोबा साबसिन जागोन होननानै आं बयनिबो खाथियाव आं खावलायहरो अल एक्स एन्ड बि इउनाइटेड फ्रन्टनि दैदेनगिरिफ्रा सान हर इलेक्सननि सिगां उदां देरनाब्ला सारखौ नाजागासिनो दं उदां जामारगोनखौ हर सान खस्थ' खालायनायनि सायाव जामारगोनखौ एसेबाबो नुहुरो एनडिएफबिनि जि केसनि मेटार दङ केस उइथड्रलनि बेलायाव बिथांमोना नन हाइनियासनि 263 खौ अलरेडि उइथड्र खालामबाय माखासेया भेरिफिकेसन प्रसेसआव दङ हाइनियास केस भिडिअ निउटिसाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव गावनि थांखि बिथांखिजों मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरनि आरो बर' रायजो राजाफोरनि सोमावसारनायाव हारिनि सोमावसारनायाव जायफोर केस पेन्डिं थानाय बिथांमोननि थाखाय दिल्लीयाव बारे मोनफ्रोमबो आफादा नारसिनदों बाथ्रा बुंदों दिपेन बर' सारमोननि बाथ्रा बुंनायखौ खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव नाथाय बेखौसो आं बुंगोन दिपेन बर' सारमोन थांनायाव एखे लोगो एक्स एन्ड बिनि दैदेनगिरिफोरखौ मानो लांफानो हादिया दिनैनि समाव बिटिआर एकर्डनि जायफोर सागानगिरि बिथांमोना बुंनो हानाय बांसिनै पावार थायो गिबियावनो बुंनांगोन धीरेन बर' सार आरो इउपिपिअनि माखासे गेदेरमा दैदेनगिरि आरो जायफोर सागानगिरिफ्रा दिनै पार्टिजों गोरोबनानै दं बिथांमोना बुंनो हायाबो जानो हागौ नाथाय दिनैनि समाव धीरेन बर' सार आरो देरनाब्ला सारनि जायफोर गेदेरमा बिथांमोना दं बिथांमोना दिल्लीयाव माखासे बुंनो हानाय बाथ्राफोरखौ बिथांमोनखौ लांफायोबा साबसिन जायो दिपेन बर' सारमोन थांनानै जिबायदि केसनि जेंना बर' रायजो राजाफोरनि जेंना जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जेंना बाथ्रा बुंदों जोबोद बाख्नायथाव लोगोसे दिनैनि समाव एखे लोगो थाङोबा एखे ज' थांनानै जुदि बाथ्राखौ बुंबावोबा आरो साबसिन जायो होननानै जों सानो जोंनि खोनानो मोननाय जोंनि नुनो मोननायाव दिपेन बर' सारमोन थांनायनि
सिगां सिगां एक्स एन डि बि इउनाइटेडनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायनानै भारत सरकारनि खाथियाव नारसिनहैदों। जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ खेबसेनो केसखौ फोजोबनो हायाबाबो बेलाव जामिनजों लाबोनानै केस गेलेबाय थानाय बेबायदि एक्स एन डि बि इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायगासिनो दं होननानै जों खोनानो मोनो। बे लांदां अख्राङाव बिसोर फैनांगौ, बेखायनो बिथांमोनखौ बेलाव लाबोनांगौ आरो बेलाव लाबोनांगौनि थाखाय सुप्रिम कर्टआव थानाय जि केस रन्जन दैमारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आरो NIA निया कर्टआव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय जिखिनि जोंनि केडार्स बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेलनि थाखाय NOC प्रभाइड खालामनांगौ होननानै जोंनि दाबि दैखांदों आरो बे मेटारखौ लानानै बिथांमोना गावसोरनि लेभेलाव डिसकास खालामगोन होननानै जोंनो फोरमायबाय। सोरबाया एखे ज' थांलायनो हायाबाबो मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनोबा थाबैनो जाफुंसारगोनखौ नुहुरो। बिनि थाखायनो आं खावलायो, दिनैनि समाव बयबो बुंदों जोबथेसालियाव थानाय गासैबो उदां जानांगौ, डियार नब्ला सारा उदां जानांगौ, एक्स एन डि बिनि केसा जोबस्रांनांगौ। बिनि थाखायनो दिनै सोरबाया बुंदों UPPLआव जयेन जादों, सोरबाया बुंदों BPFआव जयेन जादों। नाथाय थोंजोङै जोबथेसालियाव थानाय आरो केस पेन्डिंनि थाखाय जुदि सोरबाया सोरखौबा मोजां मोननानै हाबदोंबाबो बुंनांगौ जेबो आंनिफ्राय गैया। नाथाय आंनि बेखौल' बुंगोन, जोंनि नुहुरनायाव जोंनि गोसोआव साननाय मथे एक्स एन डि बि इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायदों। इलेक्सननि सिगां सिगां मोनफ्रोमबो एक्स एन डि बिनि फेक्सननि बिथांमोना जेब्लासिम जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ बेलाव हगारा, जेब्लासिम एक्स एन डि बिनि केसखौ सुस्राङा, अब्लासिम सोरबा BPF हान्जायानो जाथों, सोरबा UPPL पार्टियानो जाथों, जोङो थांथ'वा। जोंनि खोनानो मोननाय, जोंनि नुनो मोननायाव जेरैबायदि एक्स एन डि बि इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायदों, मालाबा समाव दिल्ली, मालाबा समाव गुवाहाटी, मालाबा समाव प्रमद बर' लोगो हमनानै नारसिनगासिनो दं। मानो होनोबा जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायखानांगोन, बिथांमोनखौ बुंखानांगोन, नङाबा बोरै उदां जागोन। बिनि थाखायनो एक्स एन डि बि इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायबाय थानायखौ नुदों। इलेक्सननि सिगां सिगां डियार नब्ला सारा एक्स एन डि बि इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव हयथ' गनांगौबो जानो हागौ। हर सान दिल्लीनो, गुवाहाटीनो, प्रमद बर'नो, जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ बारे बारे लोगो हमनानै नारसिनगासिनो दं। बारे बारे एक्स एन डि बिनि जायफोर इउनाइटेड फ्रमनि दैदेनगिरिफ्रा हर सान खस्थ' खालायदों, जाया लोङा, इलेक्सननि सिगां सिगां बेलाव उदां खालायनांगौ जोबथेसालियाव थानाय। बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्स एन डि बिफ्रा जायफोर जोबथेसालियाव थानाय आरो एक्स एन डि बिनि केसनि जेंना बेफोरखौ इलेक्सननि सिगां सिगां जाहाथे भारत सरकार, आसाम सरकारा आरो दानि गोहो खुंथायाव थानाय BTR सरकारनि दैदेनगिरिफ्रा गनायनानै लायोबा साफ्रोमबो एक्स एन डि बिफ्रा जाहाथे कन्ट्रल ब्रेक जाहाथे इलेक्सननि सिगां सिगां डियार नब्ला सारखौ उदां बा बेलाव जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ बेलाव हगारसान्दि जाहाथे सोरबा पार्टिजों जयेन जाथ'वाबा जोबोद मोजां जागोन। दिनैनि समाव जों नुदों सोरबा UPPL हान्जायाव हाबोबाबो UPPL हान्जाया सोरजों दं? नै हान्जायाबो बर'नि। सोरबाया जायखौ मोजां मोनदों थांदों, मोजां। नाथाय मोननै हान्जायाबो जोंनि बर' हारिनिनो राजनितिक हान्जाजों जों जयेन जाथ'वा होननानै बुंनो हानायासो साबसिन। जेब्ला डियार नब्ला सारखौ उदां खालायगोन अब्ला साफ्रोमबो एक्स एन डि बिफ्रा अबे पार्टिजों डियार नब्ला सारा थाङो
आरो जायफोर रायजो राजाफ्रा एक्स एनडिपि खौ मदद सापर्टगिरिफ्रा एखे लोगो जयैनो सापर्ट खालामनानै डियार नब्ला सारा जायजों थाङो बेजोंनो एखे लोगो मदद हेफाजाबखौ होगोन होननानै ससियेल मिडियाफ्राव बुंबाय थानायासो साबसिन जागोन होननानै आं खावलायो। दिनैनि समाव एक्स एनडिपिफ्रा गोदोनायाव आर'नाइ गानथ'वाबा सोरबा ट्रेक्टरनि सिम्बल सोरबाया नांगोलनि सिम्बलखौ गोदोनायाव गानथ'वाबा इलेक्शननि सिगां डियार नब्ला सारा उदां बा बेलाव फैयोबा एक्स एनडिपि इउनाइटेड फरमनि दैदेनगिरिफोरनि सानहर खस्थ' खालामनायाव इलेक्शननि सिगां बयबो ससियेल मिडियायाव गोमखां होयोबा सोर हान्जाजों थांनांगौ जायफोर डियार नब्ला सारखौ जोबथेसालियाव थाग्राफोरखौ जुदि बेलाव हगार हरोबा जाय सरकारा दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना जुदि उदां खालायनानै होयोबा बिथांमोनजोंनो हेफाजाब मददखौ बयबो एखे लोगो हेफाजाब होगोनखौ नुहुरो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं साफ्रोमबो माखासे हान्जाफोरनि खाथियाव निमाहा बियो आरो रायजो राजाफोरनि खाथियाव निमाहा बियो एक्स एनडिपि इउनाइटेड फरमनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव निमाहा बियो। आंथ' जेबो बुंनोबो रोङा सहाय माबाफोर मोनबानो जागौमोन आरो जेबो गैया। साबैसेमोन फिसाज्लाया? सानैमोन, सासे प्रेसाराव थैबाय उन्दैया। दायो होनबा रावबो गैला। दानि नोंसोर रायलायनायखौ खोनानानै गाबबाय थादों आं। थांजानानै बांलादेशआव मोनहैयो। बांलादेशनि उनाव आरो 2006 12 तारिख सेप्तेम्बराव थैयो आरो बेखौ जुन मासनि 12/6 हाया बे लाइजामखौ हरो गपाल राभा माने आरुगुथाला। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो न'खराव बे लाइजामखौ मोननानै न'खराव गाबलाय खुलाय जायो। मानो होनना बुङोबा बे न'खराव बियो बिए पास जानानै बोसोरसेल' जादोंमोन। बेराफारसे बिमा आरो बिनि बिफाल'मोन। फंबाय सासे दंमोन बेबो थैबाय, बिफा बेबो थैबाय। दा बिमा बुरिल'सै। बिमा बुरियाबो जेबो रोङा आरो बेखौ जाहोनाय लोंहोनायनि दायथ'आ रावबो गैयै जायो। लास्टआव आं बिजामादै हिसाबै बुरिखौ आङो नायनो गोनां जायो। दा न'खराव जेबोआनो गैया। जोंजों लोगोसे जा एसे मोनो बेखौनो सोलिनो गोनां जायो। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। बेराफारसे बुरिया गावनि फिसाफोरखौ गोसोखांनानै दाबो सम सम गाबबाय थायो। आरो लोगोसे न'आबो एकदम सोरलां फोरलां। न'खौ जोंबो मोजाङै लुना होनो हायाखै बिजामादै होननानै। आंबो ओरैनो आबसुआव ओंखारोमोन आरो आं दाबो ओंखारो लोगोफोरजों आरो गोदोनिफ्रायनो समाजखौ सिबिबोदों। आंहाबो बियादै सासे बिएलटि थैफादों। लोगोसे जोङो बुंनो थाङोबा बे न'खरावनो सानै दिनै भिक्टिमाइज जालांबाय। नाथाय जेथिया सुक्ति जायो बे सुक्तियाव एनडिपिखौ लानानैसो सुक्ति जादोंमोन। गेजेर खन्द'आव जेनेबा आबसुआ बेखौ अभारटेक खालामनाय बादि जादों। जेराव माने दिनै फेरेंगा आरो गबिन्द मोनहा मानि थाखाय राजत्व खालामदों? बिसोर मुंख्लंनि नाम लानानैसो दिनै इण्डियान गभर्नमेन्टआ सुक्ति खालामदों। बिसोर खालामामोनब्ला दिनै बिसोरो गादि मोननाय नङामोन। दा बेखौनो आं खावलायो बिथांमोनहा जाहाथे जोंनि गफुरनि थैनाय थांनायफोरखौ मोजाङै मोजां नायहरो। रावबो बेयाव धोनि मानसिया थाङाखै, सोरबा माने साख्रिआवला थाङाखै। गासैबो गैयै मानसिफ्रासो गावनि सेन्टिमेन्टखौ लानानै बड'लेण्डआ फैगोन होननानै गावनि सेन्टिमेन्टखौ लानानै थांबाय। नाथाय दिनै बिसोरो आसखान्दा जाहैबाय, खाफाला गाज्रि। जिखियानो जाया मानो बिसोर थैहैबाय। नाथाय न'खरखौथ' एसे नायहरनांगौ। नायामोनब्ला बेलेग खोथा, एग्रिमेन्टआव गैयामोनब्ला बेलेग खोथा। एग्रिमेन्टआवथ' दंना, मानो होआखै दिनैसिमबो? थामसा बारै नै दा 2400नि एमपि इलेक्सना बारग'लायलांसै। एमपि इलेक्सननि सिगां गासैबो जाजोबगोन होननानै दिनै मानो जादिया? आं बेखायनो खावलायो लास्टआव जाहाथे बेफोरखौ सारमोनहा नायनानै
थाब होयो जाहाथे आरो आं बेखौ प्रमद सारनोबो जोंनि बे जायख्लं मोसाहारिनि जिथु थैनायनि लेखा लेथार बेखौ आङो क'क्राझाराव होनानैबो फैदोंमोन निजे खुद प्रमद सारनोबो आं बेखौनो बुंनानै दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।